हादोरसायाव सोलिगासिनो बिसायख'थिनि मैखोम फोसावदिं भटार रायजोफोरनि गोसो जै खालामनो बायदि रोखोमनि फोसावदिं सालायनायबो नुनो मोनदों बिजाथिफोरखौ। फारसेथिं सरासनस्रा रायजोफोरनि जालाखार 72 नं गपुर बियाबाव बर' भटारफोरनि जालाखार भट होनानैबो नायसनजायाखै बर' भटारफोरा। BJPनि हेंथायै रागा बियाबनि रायजोफोर गपुर बियाबाव गोदान बिजाथि हास्थायदों। थांनाय खुंथाय समाव MLA उत्पल बराया गपुर हालामनि रायजोफोरखौ दुखु होदों। बियाबनि आलपारा गामि पन्चायतनि हाइजेंबारिनिफ्राय थुरिबारि दैमालु थांग्रा लामा दालांखौ उत्पल बरा बिथाङा नुनानैबो नुयै बायदि जाना थानाया रायजो राजाफोरखौ जालाखाराव खोख्लैदों। बे दालांजोंथ' बोसोरसेयानो थाबायजाखाया, ओमफ्राय नैबे दैजोंबो बिराद मानसि हान्थियो। ओरैहाय जि ओरै सानजानिफ्राय फैयो, ओमफ्राय ओरै खोलानिफ्राय फैयो। बिराद खस्थ' बारनांगौ जायो आरो मटर माबाजों बाइकफोरजों, ओमफ्राय आरो जोंबो साइकेलजों हान्थिग्राफ्रा बिराद खस्थ'। दालां दं नाथाय हान्थिनो हाया दालां साजों। लामा सामा सोरलां बोरलां दै साजों हान्थिनांदों। मख'जाथावनादि BTCनि बायजोआव थानाय गपुर हालामनि बर' भटार्सफोरा आसाम बिधानसभा बिसायख'थियाव भट होसेयावबो दिनैसिमबो जौगाथायनि मोखां नुवाखै। ओनसोलनि सरासनस्रा रायजोफोरजों लोगोसे उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। दालाङानो नायजाला हनै दै बारनो हायाबाथाय थादोलाय गथ'फ्रा स्कुलाव थांनाया। बे सनापुर स्कुलाव इसिबां थाङो, दनफुरनि फैयो, ओरै माबानिफ्रायनो फैजोबो गासिबो। देग्लाय सरकार सोलायनायखौ लुबैदों। BJP बिजाथि उत्पल बरानो भट होआ। उत्पल बरानि खामानियाव गोजोननाय गैया। सरकारखौनो बेखौ उत्पलखौ मोजां मोनथाराखै आङो। बे बेसे गोबाव जाखो देरहानाया? जोंनि बे माबायाव इथा जाबनाय लामाखौनो दोंसेबो होनो हायाबा, अन्थाइ बालाबो गारनो हायाबा जोंलाय मानो नांगौ बेखौलाय? फारसेथिं बियाबाव BJP बिजाथि उत्पल बरानि मैखोम बिसायख'थि फोसावदिं सालायनाय पन्चायत फोसावदिं सालायना भट बिबायदों बिजाथि उत्पल बराया। 13খন পঞ্চায়ত কমপ্লিট কৰিছোঁ। আমি প্ৰায় 37,000 ভোটত লিড লৈছোঁ এই 13খন পঞ্চায়তত, আৰু ৰাইজৰ পাৰ ভঙা উৎসাহ। ব্যুৰো ৰিপৰ্ট, অসম লাইভ 24।